हेल' सिनाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय नै दिनै फुंजानि नै आंना लाल साहा नोंगुमैना गाइखेर साहा फिसाजोना हालदैनि गाइखेर ओमफ्राय सिथाव एसे दंमोन मैयानि बेखौनो जानोसैलाय जोङो थुनथुनियानो बिराद मोजांखा खाना लासै आङो बेखौ उनावबाथाय रागोनसो दामबा एसे फिथाइ ओंखारहांबायसो नै जा मोजां गोसोमखा दाख्लिनि लाफा दोलो जाखोन्दा बुथुआबो एसे दंखायो मिक्स जानोसै आङो बेखौ जा गोरलैखा गुरैनो थुनथिनि मिक्स माबा मैद्रु जानोसां दिनै मोजांथारहाय नैबे बेसरखौबो एसे खानसां आवगयनिनोमोन बियो बोथोर गिबियावनो फोनायमोन ओमफ्राय नै दासिमबो दं आरोखि बिबार बारलायलायबाय दा बेखौनो खालुबालायबाय आङो थुनथुनि एसे ओमफ्रायसो नै बेसर एसे खानानै लाबोबाय ओमफ्राय नैबेयाव मेथि एसे खानोसै मेथि सामब्राम गुफुरा नै जों आवगायाव गायनाया देग्लाय बारा मोजां जायाखै थांनाय बोसोराव जा मोजां जादोंमोन बिफाङाव खिन्थु बेदरा बारा थाङाखै देग्लाय नायनायसो बेदरा माबायदि थाङो बिफाङावथ' बांद्राय जायाखै देग्लाय बे मेथिखौ खानानै लानोसै ओमफ्राय बेयाव फालें मोननै दङ बेखौ खालाबायनोसै नै फान्थावा जोंना थायनोनो नागारा दाबो थायगासिनो बोरमा ओंख्रि संदों नै सनाफोर जोंहा दिनै बोरमा दमासिनि जाखानोसै गाबोन बिस्थिबारसो ना ओंखायनो दिनै जाखानोसै बोरमा बेदर ओमफ्राय नै आलु एसे होगोन सामब्राम गुफुर गथा होखाबाय नै जा गोथाव नुहांखालायबाय बोरमायाबो जा मेजेमखा थावजों मेदेमजों ग्रोब जाबाय मेजेमा ओंखाम एसे संबाय ओमफ्राय नै ओरैथिं बेलपुरि जागासिनो ओंखाम माबायाबो जा टाइमबो जाबायना ओंखामबो उखैबाय बेलपुरि गुसुआबो ओरैबायदि टफि नङाबानो थानो हाखाया ओमफ्राय आङो दिनै गाहायाव संदों गसंनानै संबादों गोजांनायखाय गाहायाव सङो आङो आलुबो हरबाय ओमफ्राय नै आलु होनानै अर फिसा होनानै एसे एवनोसै जा साइज नुहांखालायबाय आंना सारायावनो संगोन आं दिनै कुकाराव होबाय थाला दोमो संसै सारायावनो बोरमाया बांद्राय गिदिर नंखायानो दिनै ना दै होबाय नै दा बेनो ओंख्रि जोंना दिनै जेबो ओंख्रि सङाखै बोरमाजों आलु बिदै गोनां संगोन फाइनेलि मोनबाय नै सनाफोर आंना बोरमा बेदर ओंख्रिया गोथाव जाखालायबाय साखिनांगौ साखिनि सं गरम मसला होनायजों जा गोथाव जाखाबाय बानलु संख्रि ज्रोम जाखाबाय जाबाय सनाफोर नै मोनबाय सबाइ गोरान एवदों नै सनाफोर आंहा दिनै फार्स्ट टाइम सबाइ गोरान एवनो सोलोंदों दे आङो एवफेरथाराखै बाजैनिफ्राय सोंहरनानै सोलोंनायबावदोंसो दिनै आयै एसे गरम दंमोनथ' मा बाबाया होनदों गोथां नांबावगौ ना जाहांबाय एसेल' खालामसै जों एसे संसै मालाय बालाजोंसो एवोनो आंहा बालाबो गैयाना बेदर नामा बेयो नायदो बेजोंसो एवसै नामा मामि बेदर नामा बेदर गाथ' संख्रिजोंसो एवनोसै संख्रि बुरजा होनानै संख्रि होनानै एवनाय नायसां बारा मोजां जायाखै बेसे नांबावगोन बालाजों एवबासो मोजां जायो आङो बालाबो गैयाना
हरबावनां संख्रिखौल' बायना जायोमोननो आबै आबौआ गोदोनि दिनाव मम्मी पता है पीटी वाले सर ना हमको कहते सुबह के 10 बजे हमको पीटी ग्राउंड लेके चले गए कौन पीटी वाले सर इतनी ठंडी में आप लोग को हाँ हमारी क्लास को फिर क्या कराया उधर कुछ नहीं करवाया आधे बच्चे तो खेल रहे थे फुटबॉल और आधे बच्चे भाग रहे थे ठंडी से और मैं और सिया चल चल के अपना पसीना बहा रहे थे तो क्या मैं थोड़ा खेला है संख्रि होनानै सेवमान नांगौ लायनाय आखाइ जाबाय मा आखाइ जाबाय दासो जाबाय आखे में माने बेखौ एसे संख्रि होनानै एवखांनांसिगोन बायदि मोनबाय आखाइ जादों दासो नै इसे क्रीम क्रीम जाजोब्बाय नै बे जासिनबाय एसे इसे ख्राम ख्राम जाजोब्बाय नैबे जाबायब्रा नैबे साबसिन जाबाय जाबाय नै र' बालाजोंसो मोजां जाखायो बालाया बालाजोंसो एवो बालायानो गैया आंनाव बेखौ बारा एवखो नामा नैबेखौ संख्रिखौ बाङासो संख्रिखौ सालिगोन बाल फनानै सबाइ गोरान एवखांलायबाय दा नैबे सबाइखौ एसे एवनानै लानोसैलाय आङो न'निफ्राय लाबोनाय सबाइमोन माने सबाइखौबो एवनानै बेयाव मिक्स खालामगोन नालाय सबाइखौबो एसे एवना लासां सबायाबो मोनबाय आंना ओमफ्राय दा नैबे दहाय सबाइ गोरान संख्रिजों एवनायखौ संख्रिखौ एसे सालिख'नानै गारसै आङो फाइनेलि जाबाय नोंसोनाफोर आङो आटखोराय ना मा होनो बेखौ बेबायदि बानायबाय सिबिं सबाइ गोरान सिरा मुरि लागायजोब्बायहाय आंना ओमफ्राय संख्रिजों एवबायना संख्रिया एसे ज्रोम जाबाय उफाय गैया बाव सोनानै दोनसां नङाबा गुसेब जागोन ना नैबेयावबो नारेंखलजों माबाजों गुरजों एवनानै लाखांखाबाय आङो दा सिथाव एसे बानायनो होननानै दा नै आङो सिथाव एसे बानायनानै लानोसैलाय सिथावखौ बानायनानै दोनखानोसै दिनैनो ओमफ्राय लारुफोरखौ गाबोन बानायनोसै आरो दा आङो बानायलांबाय थानोसै सनाफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट